जों गोबां दुखु मोनो जोङो बुंनो गोसो जायो माब्लाबा जे बेफोरबायदि जायोब्ला बर'नि गेजेराव बर'जों बर' खिन्थु दावहाया जागोन आरो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला जोङो थाखानाय बिटिएडि बांगाल जुंगाल हारसा बंगालजोंनो जों गोरोबलायनानै थानोसै होनना सानथारदोंब्ला जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोनहा नोंथांमोननि बे बिटिएडिखौ ख्रों ख्रों अख्रां नांगा नांगा नोंथांमोना बाउन्डारि वाल होनानै बेयावनो रुजुम रायजो जा जों मोनसे खोथाया दुखु गोनां जोंहा जोबोद दुखु नांदों माने जोङो दासिमबो फरेस्ट हिसाबै सनितपुर आरो बिस्वनाथआ थाबाय थागासिनो दङ बिस्वनाथ जिल्लानि घफुर हालामनि राजघर दुलाराय बर' फरायसा आफाद घफुर जिल्लानिनो बर' थुनलाइ आफाद आरो आबोबनि दैदेनगिरिफोर ज' जानानै गोबां हारि आफादा दावराव देख्रेब नार्जारिनि माखासे नंखाय बाथ्रा बुंनायखौ दुखु मोननायजों खौरांगिरि मेल खुंदों जोंनि थाखाय बिदि साननांगौ नाथाय नोंथांमोना बेखौ बावलांबाय नाथाय बेबायदि खालामब्ला बिराद इनाय जागोन आरो बेखायनो जों नोंथांखौ खावलायगोन जे नोंथांमोनहा जोंनि बे 532 जि मुंख्लं बे गोदो माने एबसुनि समाव जानाय बिनि उनाव बिएलटिनि दिनाव जालांनाय मुंख्लं गोबां दङ एनडिबिनि दिनाव जालांनाय गोबां मुंख्लं दङ बै मुंख्लंफोरनि खोथाखौ नोंथांमोना एसे साननानै जाहाथे बाथ्राफोरखौ जानला मोनला बुङा जों बेखौ नोंथांमोनखौ खावलायगोन आरो नोंथांमोनहा मोनसे खोथाखौ माने बुंबाय थाबावदों जे मोनसे मेपखौ लानाय बाथ्रा बुंबाय थानाय नुदों जोङो भाइरेल जादों मोनसे मेप जे बेयाव माखासे गामिफोरखौ गोजा गोजा सिन होनानै बे गामिखौ दानख'जोबसिगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोना गोबां गोरों मानसि बे मेपखौ सोर बानायनाय बबे अफिसनिफ्राय बे मेपआ पाब्लिश जानाय नोंथांमोना बेखौ तदन्त खालामनो नायग्रो आरो बिनि उनावसो बाथ्राखौ बुं आरो जुदि बे मेपखौ सोर बानायदों बबे अफिसनिफ्राय सोर अफिसारा सिगनेचार होनाय बे मेपआव बेखौ जुदि नोंथांमोनहा मोनथियाब्ला बे मेपनि सायाव बाथ्रा बुंनानै सिमा दाजाबनाय दानख'नायखौ लानानै नोंथांमोना केस होनो नागिरनाय होननाय बाथ्राया जोबोद सोंखारिथाव दिनै जिहेतु दाजाबनाय आरो दानख'नाय एखे समावनो जागोन बेखायनो नोंथांमोनहा जुदि दानख'नायखौ लानानै केस होगोन होननानै बुङोब्लाबो बे केसआ खिन्थु दाजाबनायावबो एफेक्ट जाफैगोन बे खोथाया सैथो बेनिखायनो जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोना जुदि जोंखौबो बर' होननानै सानोब्ला जोंनि थैयाबो बर' बिमानिनो थै होननानै सानोब्ला नोंथांमोनहा बे केस होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों नोंथांमोनखौ गले गले खावलायहरगोन नोंथांमोना बे केस होनाय जि बाथ्रा बा जि खामानि बेनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ आरो मोनसे खोथा बुंबावदों जे बिथांमोना जों गासै बर' आफादफ्रानो ज' जालायनानै जोङो केस होनो थाखाय थांखि लाबाय होननानै बिथाङा बुंदों दा जों गफुरनि जोङो माहारियारि आफाद रायजो राजा नोंथांमोनखौ जों सोंहरगोन जे बे केस होनो नागिरनाय ज' जानाय आफादफोरा सोर दिनै बेखौ नोंथाङा रोखा खालामना होनाया मोजां दिनै बर' थुनलाइ आफादा जुदि बे केस होनायाव बाहागो लागोनब्ला जोङो सनितपुर बिस्वनाथ आरो लखिमपुरनि जोङो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा जोङो थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गोजानाव थानांनोबो बाध्य जानो हागौ बे केस होनायावहाय जोंनि गुबुन गुबुन माखासे आफादफ्रा जुदि दङब्ला बिथांमोननि जोंनि बेयाव जेसेबां जिल्ला आफाद आन्चलिक आफादफोर दङ जों गासैबो बै आफादफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांनो हागौ जों बेखौ दिनै रोखा रोखा नोंथांखौ बुंहरखाबाय बेनिखायनो हायोब्ला नोंथाङा थाबैनो सोर बे दानख'नायावहाय बाहागो लागोन नोंथांमोनजोंहाय बे आफादफोर नामखौ नोंथाङा रोखा खालामनानै होनांगौ दा जोबनायाव मोनसे खोथा आं नोंथांखौ बुंनो नागिरदों बा नोंथांजों लोगोसे नोंथांमोननि जि सानैसो मानसिफोर दङ जों नोंथांमोनखौ बर'नि सासे मेलेमजिबि होनना जों सिगांनि समाव सानोमोन नाथाय नोंथांमोननि खामानि मावनायफ्रा थांनाय बे बोसोरनैसोआव जों जिबायदि नुबाय थादों जों नोंथांमोनखौ खिन्थु बर'नि सासे जों मेलेमजिबि होनना जों गनायना लानो हायाखै जाहोना जाहैबाय जे नोंथांमोननि जि बाथ्रा बुंनाय खामानि बियो जेब्लायबो फारसेल' जायो जेब्लायबो नोंथांमोनहा एबसु आरो प्रमद बर'निल' हेंथा बिथांमोना मोजां मावब्लाबो हेंथा आरो बिथांमोना जेबो मावाबाबो हेंथा माखौबा मावबाबो हेंथा नोंथांमोननि थांखियानो जेब्लायबो एबसु आरो प्रमद बर'ल' आरो जोङो बुंनामोन नाथाय जों दिनै बुंनो गोनां बाध्य जागोन 2006 सननि जि फरेस्ट राइट एक्ट बे एक्टनि असिलायै सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लायाव थानाय जि हाग्रा ओनसोलाव थानाय जि बर'फोर बेनो हानि पाट्टा होनो थाखाय सरकारा खामानि मावहांबायमोन जोंनि मानसिफ्रा रायजोफ्रा हानि पाट्टा मोनहांबायमोन नाथाय बे समावनो नोंथांमोननि क'क्राझारथिंनि सासे ब्रह्म उपाधिनि सासे मानसिया केस होनाय लोगो लोगो जोंनि गासैबो
माने हानि मोन्थाय मोननो गोनां बन्द जाना थादों जाहोनाव जों गोबां होसिख्राव जोबथानायाव दाखालि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि मोनसे बिटिआर सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि गेजेरजोंहाय जोङो दिनै बे हा-हुखौ जोङो मोननो थांफिनदों दिनै नोंथांमोनहा जा सन्देह जायो दिनैबो नोंथांमोना बे हा-हुनि खोथाखौ लाना केस होलायगोन नामा नोंथांमोनखौ जोङो सामोल होनायजों लोगोसे जों सांग्रां खालामगोन नोंथांमोना जोंनि मोन्थायनि सायाव जाहाथे जेबो बाथ्रा बुङा नाथाय दिनै बे थामथि जि सोमावसारनाय बेनि गेजेरजोंहाय मोनसे जोंहा हाबनायनि लामा दङ आरो बे हाबनायनि लामाजोंनो जोङो हाबनो थाखाय जोङो जेब्लायबो जोङो आग बारायगासिनो दङ आरो जों जोबोद आसाबादि नाथाय नोंथांमोना दिनै बे लामाखौबो होथेनो थाखाय नोंथांमोना खायदा खालामबाय थादों दिनै नोंथांमोना सानदों जे जों केस होनाय लोगो लोगो जे दाजाबनायाबो दानख'नायाबो गासिबो बन्द जागोन थारमाने जोंखौ नोंथांमोना हाबजानो बायो दिनै जोंखौ नोंथांमोना हाबजानो बायोबा जों दिनै नोंथांखौ रोखायै सोंहरगोन बे जोंनि 534 जन मुंख्लंफोरखौ सोर थैनो बाध्य खालामदोंमोन बेनि लिडारफ्रा गासिबो सोनाबथिंनि नोंथांमोननि गोजा दिनै जोंनो बे मुंख्लंफोरखौ गोदो जेरैमोन बेबायदि नोंथांमोना जोंनो गथायना होफैनांगोन एनडिपिनि सोमावसारनायाव बिएलटिनि सोमावसारनायाव जाय बिथांमोनहा आलादा बड'लेण्डनि सिमांखौ नुनानै थैबाय नङा होमबा मुंख्लं जानो गोनां जाबाय गोबांफ्रा बुजानांबाय आर्मि पुलिसजोंहाय गोबां आजिनारि खालामजाबाय बै बिथांमोनखौ नोंथांमोना जोंनो गोदो जेरै एरैमोन नोंथांमोना जोंनो गथायफैनो हागोन ना हाया नोंथांमोना जुदि जोंखौ लाफानो बायोब्ला जोंनि बै मुंख्लंफोरखौ जेरै गोथांमोन बे गोथां अबस्थायाव नोंथांमोना जोंनो माने लाबोफिनना होफैनांगोन दिनै जोंनि मुंख्लंफोरनि बेसेनजों नोंथांमोना 10 बोसोर नोंथांमोना बिसिखौ सालायना जाबाय नाथाय बेयावबो जोंनि मुंख्लंफोरनो नोंथांमोना न' बां सावजानायफोरनो जेबो होआखिसै हाग्रामा महिलानि दैदेननायाव 17 बोसोर नोंथांमोना बिटिसिखौ जाबाय जोंनो मा हरखो जेबो हराखै नोंथांमोनहा मुंख्लंफोरनो मा हरखो जेबो हराखै नोंथांमोनहा गोबां माने पुलिस आर्मिजों बुख्रेबजानाय मानसिफोर नोंथांमोना मा नायफैदों जेबो नायफैयाखै होमब्ला जों साननो गोनां बायद' जायो एक्सुवेलि नोंथांमोनहा जोंनि मामार बा जों सनितपुर एबा बिसनाथनि लखिमपुरनि बर'फ्रा नोंथांमोननि थाखाय जोङो मा भुल मावदों जायनि जाहोनाव नोंथांमोना जोंखौ जेब्लायबो नेग्लेक्ट खालामबाय थानो ओंखारदों जों गोबां दुखु मोनो जोङो बुंनो गोसो जायो माब्लाबा जे बेफोरबायदि जायोब्ला बर'नि गेजेराव बर'जों बर' खिन्थु दावहाया जागोन आरो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला जोङो थाखानाय बिटिएडनि बांगाल जुंगाल हारसा बंगालजोंनो जों गोरोबलायनानै थानोसै होनना सानथारदोंब्ला जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोनहा नोंथांमोननि बे बिटिएडखौ ख्रों ख्रों अख्रां नांगा नांगा नोंथांमोना बाउन्डारि वाल होनानै बेयावनो रुजुरुम रायजो जा जुदि नोंथांमोना इसेबां जुदि जोंखौ लाफानो बायोब्ला जोंखौ सैयाब्ला नोंथांमोनहा बेबायदि खालामना लादो बायसान्स जोंनि मानसिफोर थांलायबायबाबो जुदि जोंनि बिमाफ्रा जोंनि बिफाफ्रा गोबाङानो नोंथांमोननि क'क्राझार चिरांनिफ्राय फैनाय जों मालाबा आलासि जानो थांबाबो नोंथांमोना बै माने बर्डारावहाय जोंनिफ्राय इनार लाइन पारमिट लायाबा नोंथांमोना जोंखौ दासोसै बिदिब्लालाय नोंथांमोननि आखल आखुआ जोंखौ बेबायदि बुंनो बाध्य खालामदों दा बेखायनो जोङो गोबां दुखु मोननाय दङ नोंथांमोननि सायावहाय जोङो मानगोनां दावराव देख्रेब सारजों लोगोसे नोंथांनि जेसेबां लोगोफोर दङ मानगोनां सार जनकलाल मोसाहारि लोगोसे डक्टर सुबुंसा मोसाहारि सारमोन दङ आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना जोंनि बर'फोरनि जोंनि सानजा थानाय बर'फोरनि खोथाखौ साननानै जाहाथे नोंथांमोना केस होनायनि खोथाखौ सानदोंब्ला बिनिफ्राय एसे गोजान जाथाव जों बे नोंथांमोनखौ खावलायहरगोन गले गलेनो आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि सनितपुर आरो बिसनाथनि सिङाव थानाय जोङो रायजो राजाखौ खावलायगोन बा माखासे जायफ्रा गाव गावखौनो इन्टेलेक्सुयेल होननानै बुंना लायो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे नोंथांमोनहाबो जोंनि बे गोरोबथाखौ लानानैहाय जाहाथे सोरबा फेसबुकआव इउटुबाव खौरां बिजोङाव जानला मोनला बाथ्राखौ बुंथ'वा दा गिबियावनो आङो नोंथांमोननो दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ लेंनायनि आङो जाहोनखौ आङो फोरमायग्रोनो सानबाय मैया जोङो मुगानि थान्दै मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय बिथां दावराव देख्रेब नार्जिहारिया जि माखासे जोंनि बिटिआर गोरोबथाजों दाना होजानाय कमिसन जाय कमिसना सिमा दाजाबनाय आरो दानख'नाय खामानिखौ मावनो बा मावगासिनो दङ बिथांमोननि सायाव बिथाङा बा बे खामानिनि सायाव बिथाङा माखासे बाथ्रा बुंनाया थोंजोङै जोंनि आथिखालनि सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुराव थानाय जि माखासे जोंनि बर' फिसाफोर
जोंनि बिखायाव गोबां दुखु होदों। दा बेनिखायनो जोङो बिथांनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दं होननानै दिनैनि बे खौरां मेलखौ हांख्रायनाय जादों। दा मैया बिथाङा बुंदों जे गिबियावनो जों बिथां बुंनायखौ नुदों जे बिथाङा बुंदों जे प्रमद बर'आ एक्सटेनसन जेबो बाथ्रा बुङाखै आरो एकर्डआव जेबो एक्सटेनसन बेबायदि बाथ्रा लिरनाय गैया होननानै बुंदों। दा बेवहाय जोङो गोबां लेखा गोरोंबो नङा जोङो, नाथाय बे MOHआव लिरनायखौ जों जि फोथायदों, जों जि बुजिदों, बे MOHनि 3 नं दफा एल्टारेशन अफ एरिया अफ BTAD बेनि 3.1 नि साब क्लज 1 आव होनदों जे इनक्लुजन अफ भिलेजेस contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by Bodo organizations. बे दफा मोनसेयानो जों जे बिटिआरआव हाबसनगोन बेनि लामा होननानै जों फोथायना दङ। आरो जों बर' अर्गानाइजेसनफ्रा डिमान्ड खालामनाय गामि हिसाबै जोङो गासै सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलगुरि एरियानि माखासे बर'फोरखौ लानानैसो जोङो डिमान्ड खालामदों। सिगांनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव संकुस्तु सदिया होनना जों खोनादोंमोन। नाथाय थामथि खोलोबनि जि सोमावसारनाय बेवहाय जोङो अनलि सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलगुरि एरियाखौल' जों लानानै जोङो दाबि खालामदों। दा बेखायनो बिथांनिसिम जोङो क्लियार खोथाखौ बुंहरगोन जे बिथाङा सासे गोरों मानसि, जों बिथांखौ सनमान होयो। बिथाङा बे एक्सटेनसननि खोथा गैया होननानै जोंनि गोसोखौ जाहाथे लोरबां खालामनो दानाजाथों आरो एक्सटेनसननि बेवहाय माने जेबो प्रभिजन गैया होननानै जोंखौ हाबनायनिफ्राय बिथाङा जाहाथे माने गोजानाव दोननो थाखाय बिथाङा माने सेस्था दा खालामथों, जों बेखौ गिबियावनो जोङो बुंग्रोनाय थाबाय। बिथाङा बुंबावदों जे गहपुरसिम हाबा, गहपुरसिम जेबो माने कन्टिगुवास गैया आरो गहपुरसिम ट्राइबेल मेजरिटिया 50%नि बारा गैया होननानै आरो बिनि थाखायनो माने हाबनायनि खोथाखौनो जों साननो हाया होननानै बिथाङा मोनसे खोथा बुंना होदों। दा जों बे जायगानि मानसि, जों मोजाङै मिथिगौ जे जोंनि गहपुरसिम कन्टिगुवास नंगौना नङा बेखौ जों मिथिगौ। गहपुरसिम ट्राइबेल पपुलेसना 50%नि बारा नंगौना नङा जों बेखौ मिथिगौ। आरो हाबगोन ना हाबा बेनि थाखाय मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बेखौ जों मिथिगौ। दिनै बिथाङा साननाङा जे जोङो गासै माने सनितपुरखौनो बिजोबदों, गासै बिश्वनाथखौनो बिजोबदों, बिथाङा बेबायदि बाथ्रा माने बुंनो माने नाङा। मानोना जोङो गासै सनितपुरखौ जों बियाखै। येस, गासै सनितपुरखौ लाबाथ' जोङो 50% नङा, गासै बिश्वनाथ जिल्लाखौनो लाबाथ' जों 50% नङा, नंगौ। नाथाय जों सोमावसार आफादा जोङो दाबि खालामदों अनलि सनितपुरनि साहा फारसे थानाय, बिश्वनाथ जिल्लानि साहा फारसे थानाय आरो लखिमपुर जिल्लानि साहा फारसे बे सिमलगुरियाव थानाय जि मैखोम बर' एरिया, जोङो बै एरियाफोरखौसो जोङो लानानैहाय जोङो सरकारनाव जोङो दाबि खालामदों। जोङो खोलाहा थानाय जोङो नन ट्राइबेल गामिफोरखौ जोङो माब्लाबाबो जोङो डिमान्ड खालामाखै आरो जोंनि जि डिमान्ड खालामनाय लिस्ट, बे लिस्टआव बिथांमोनहा बेबायदि मोनसेबो गुबुन हारिनि गामि नुनो मोननाय नङा। दा बेनिखायनो आं बिथांखौ खावलायहरो जे उननि समफ्राव जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गुबुनारिफोरखौ बोलो फोरानायाव माने थुलुंगासो होगोन आरो। दा बेनिखायनो आं बिथांखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बिथांखौ खावलायहरदों जाहाथे उननि समफ्राव बिथाङा बेबायदि बाथ्राफोरखौ जेन बुङा आरो जोंनि गोसोआव दुखु होआ। बेखौथ' दानि एसे सिगाङावनो बुंखांबाय। मैया मोनसे मिडियानि गेजेराव दावरा देख्रेब सारनि माखासे बिबुंथि नुदों। बे बिबुंथिनि सायाव जोङो बेखौ गोबां दुखु मोननानै दिनैनि बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। आरो बेयो बिथाङा जेरैबायदि बुंदों, बिथांखौ मोनथिनायाव बिथाङा सासे बर'नि मोजां सानग्रा, जों गोदोनिफ्रायनो लोगो मोननायमोन। खिन्थु दिनैहाय बिथाङा बे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे जेंनानि सायाव जि एसे नंखाय बाथ्रा बुंदों, बे माने जोबोद दुखु नांदों आरो दुखुनांथावबो जादों। आरो बिथाङा सासे आबसुनि दैदेनगिरिखामोन मोनसे समाव, आं मोजाङैनो मोनथिगौ। आं आबोबनि दैदेनगिरिमोन बे समाव। आरो बिथाङा गोबां सम गहपुरावबो फैदोंमोन आरो गहपुरनि जेसेबांखिनि 536 जन माने जोहोलावजोफ्रा जिउ गारदोंमोन, बिथाङा बेखौबो थारैनो मोनथिखागौमोन। आरो बिथांमोननि मोनसे नाजानाय, बे नाजानाया संकसनिफ्राय सदियासिम
बे बाथ्राखौनो गोबां सावरायोमोन आरो बड'फा उपेनजोंनो बिथाङा माखासे सम फैफायोमोन आरो सानसुमा सारमोनजों आब' प्रमेलामोनजों गोबां सम फैफायोमोन आरो एबसुनि अफिसावनो थानानै मैखोम बर' जाथिनि मावबाय थादोंमोन आरो दा मोनसे खोथाया जों बेखौसो सिन्था खालामनो गोनां जादों आरो जे एसे मोजां सासे दैदेनगिरिया जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि एगेन्स्टआव एसेबां माने बाथ्रा बुंबाय बे माने एसे दुखुनांथाव आरो बेखौ जोङो बिथाङा जुदि बिथांनि सान्थौआ बेबायदि सानदोंबा जों बेखौ खिन्थु गोबां सोंखारिनो गोनां जाथावना होननानै जों साननानै लादों आरो सोंखारिनांगौ होननानै सोंखारिनायबो जादों आरो दा मोनसे खोथाया बेनो जे बिथाङा बुंबावदों नैबे सिमानि खोथा आरो जोंहा 50% दं गैया खिन्थु दिनैहाय बिथांखौ जोङो हसाके माने नुवाखै आरो सनितपुर आरो गहपुराव दावराव देख्रेब सारखौ गोबाव सम जों नुवासै दा गहपुरनि समयसा बिश्वनाथ सारियालिनि समयसा राङापारा बा सनितपुरनि समयसा बिथाङा जेबोआनो मोनथिया खोमा खिन्थु बेबायदि जेबो मोनथियाव जे जाहाथा बाथ्राखौ बुंनानै गुलुं गुजुं खालामनांगौ जों बेखौ थाथावना होननानै साना आरो ओंखायनो बिथाङा जाहाथे आरो जों माखासे बाथ्रा खोनाबावदों जे नैबे 3.1 गामि सोसननाय आरो दानख'नाय बे बेलायाव जोङो एमअइसनि गेजेरजों ओरैनो ब्लां ब्लां नुहुरदों बेहाय जोंहा एसे स्कप दं जोंनि फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो जाथि संगठननि दैदेनगिरिफ्रा बेहायनो मावगासिनो दं मोननाय मोनैया जोंनि खाफाल आरो मोननायनि लामाखौ जों नुहुरनायखायसो बेखिनिखौ जों नाजादों खिन्थु बिथांमोना उपजासियै जोंनि नाजानायखौ फेलें खालामनाया थारैनो जोंखौ बिराद दुखु नांहोदों आरो बेखिनियावनो जों गोसोखांहोयो आरो जे जाय बुस्थुखौ जोङो बे बर'नि थामोनथाखौ मोननो थाखाय एसेबां नाजानायनि गेजेरजों जों गावनि देहाखौबो बावनांदों जिनाहारि जादों जोंनि गोबां आइजोआ 50 जन मानसिया जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों 537 जन मानसिया जिउ गारदों गोबां मानसिया न' बां सावजादों नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि मोनथावना लामाखौ नुहुरनायखाय जों नागाराखै बे जोंनि एसेबां दुखुनांथावै जोङो नारा नाथा नाजानायाव बिथांमोना जे जोंखौ जोखारबाय थानांगौ बा बिथांनि माखासे बाथ्राफ्रा जोंखौ जोखारनाय बुंदों बे खिन्थु गोबां दुखु गोनां जादों आरो दा मोनसे खोथाया सासे बर'नि दैदेनगिरि जानोबा गासिबो बर'नि मोजांखौथ' नायनांगोन जुदि बिथांमोना बर'नि मोजांखौ बर'नि बिमानि बिखायाव जोनोम जानानै बर' हारिनि जौगानायखौ बा माखासे बर'फोरनि जौगानायखौ जुदि बिथाङा हिंसा खालामनो जुदि सानदोंबा बेथ' थारैनो बर' बिमानि सावा मोनगोन होननानै जों दुखु नांदों आरो मोनसे खोथाखौ बेखौनो बुंनो हायो बिथाङाबो जुदि मोनसे समाव जोंखौ लाजि फोनांहैयोबा बे बिथांनि मेटार खिन्थु दिनै बिमा माहारि जानानै फंसे खोथाखौ होननो सानो जाय मानसिया गावनि जाथिखौ लानानै राज गेलेनानै गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थायो बिथांमोना जोबनायाव खिन्थु जाथिनि बाहेराव थानो गोनां जायो आरो बिथांमोननि लाइफ हिस्टरियाव जिउनि जारिमिनाव जाति बिरुदिता होननानै बिथांमोनखौ लिरजानाय जायो जाहाथे जाय सुबुंफोरा इयुनाव बिदि मावगोन बिथांमोनाबो जाहैगोन खिन्थु दिनैनि समाव जों बेखौनो सानदों प्रमद सारनि जि नाजानाय बेनि एक्टिभिटिस आरो बिनि मावनाय हाबाफारिखौ बिथांखौ जों चान्स होनांगौ बेले बेजे बुंनांगौ गैया बिथाङा जोंनि धेकियाजुलियाव फैनानै बुंदों सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबगोन बेयो रोखा नाथाय बे बाथ्राखौ लानानै गोबां जुक्ति उल्था होननायखौसो जों दिनै दुखु मोनदों बिथाङा हाबगोन होनदों गुबुनफोरा हाबा होनदों हाबा बे जोंनि खाफाल खिन्थु बिथांखौ मावनो थाखाय सम एसेबाबो होनांगौ होननानै जों जोंनिफ्राय बिमा माहारिनिफ्रायबो जों बेखौ बुंहरदों आरो जे जोंनि बर'नि थैजों जायफोरा लिडार जादोंमोन दैदेनगिरि जादोंमोन बिथांमोना गावनिल' सानाबासिनो गावनि जि प्लेटफर्मखौ बर'नि थाखाय मोनदों जोंनि थैनि थाखाय मोनदों रायजो राजानि थाखाय मोनदों बे बाथ्राखौ साननानै एसे फासयनाया मोजां आरो रायजो राजानि सक्तियानो दिनै प्रमदनि सक्ति रायजो राजाया प्रमद सारनो सक्ति होदों बे सक्तिखौ बाहायनो थाखाय एसे समजों लामा नायबावनानै धैर्य थानानै माखासे बाथ्राफोरखौ जों बयबो सासे बर'निनो फिसा होननानै बबेबा गावनि सान्थौफोरखौ गारनानै एसे लामा नायनानै बाथ्रा बुंनाया गाहाम होननानै आं बयखौबो खावलायनाय जादों आरो